बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ। आं रजनि बर'। दिनै आङो जांख्रिथायनि थैसाम बे फिल्मनि सायाव फंनैसो बुंफोरथिनो नागिरदों। गिबियावनो आङो मानगोनां पंकज लाहारीजों लोगोसे बे फिल्माव फाव खालामनाय माखासे फावगिरिफोरनिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय। थारैनो बे फिल्मखौ नायनानै जोबोरैनो दुखु मोनदों। आंल' नङा, जोंनि बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय उन्दै जा गेदेर जा बयबो बे फिल्मखौ नायनानै दुखुनि मोदैया बोहैदों। थारैनो बियो जोंनि जिउआव जानानै थांखांनाय जाथायफोर। जोंनि बर' हारिया जोबोद अलखदाव गोग्लैनानै दङमोन। जों जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि राव, जोंनि थुनलाइ, जोंनि हारिमुखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हायै बै अबस्थायाव दङमोन। जों मोनफ्रोमबो समाव गुबुन जाथिजों गादबनानै दोनजायोमोन, मुगैजायोमोन। बै समाव जोंनि फरायसाफोरा, जोंनि बर' बिमानि फिसाफोरा गोसो गोरबोआव गाबखांदोंमोन। जायनि जाहोनाव गावबा गावनि फरायनायखौ ज्राब गारनानै न' बां गामिखौ गारनानै हाग्रा बंग्रा हाजो हाला थानानै जाथिनि रैखाथिनि खामानि मावदोंमोन। जोंनि बर' समाजाव जौ जुवाखौबो फोजोबस्रांनो नाजादोंमोन। आरो बैबायदि समावनो जोंनि सानस'नो हायै मोनथिस'नो हायै बर' फिसाफ्रानो आर्मि पुलिसजों लोगो लाफानानै माखासे दावहारुफोरखौ जिउ फोजोबदोंमोन। बेफोरबायदि जाथाया बे फिल्मनि गेजेरजों बेरखांदों। नंगौ, थारैनो बेफोरो मोगथाङाव जानानै थांनाय। आरो दङ दिनैसिमबो जाय बिमाया गावनि फिसाखौ दिनैसिमबो मोनफिनासै। बै जोहोलाव महर लानाय समाव आर्मि पुलिसजों गावथारजाबाय। बैफोरबायदि दुखुथिया बिमायाबो दिनैसिमबो दङ। आरो जायफोरा बिसि गथ' गथाय दङमोन, बैसोरबो जोहोलाव गावनि फिसायखौ खोमानानै लानाय बेफोरबायदि गथ' आरो बिसिफोराबो दङ। आरो बै दावहारु महरै हारिनि खैफोदनि समाव गसंथेनाय जोहोलावफोराबो दिनैसिमबो दङ। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, बे हाजार हाजार जिउ गोमासेयावबो जोंनि बिर जोहोलावफोरा हाजार हाजार गावबा गावनि जिउखौ फोजोबनानैब्लाबो सुथुरजों जुजिनानै दिनैसिमबो जोंनि गेजेराव मोननांगौ फिथाइखौ मोनाखै। जों उदां अख्राङाव थानो हायाखै। बेफोरबायदि जाथाया बे फिल्माव बेरखांदों। साबायखर मानगोनां पंकज लाहारी, नोंथाङा दि फिल्मनि महरैब्लाबो जोंनि बर' माहारिनि इयुन जोलैनो जोंनि बै थांखांनाय जारिमिनखौ फिल्मनि महरै दिन्थिनानै जोंनि गथ'फोरखौ बुजिमोनहोनायनि थाखाय। आरो बे जाथायजों लोब्बा थानाय माखासे सिनफोर दंबावो। जानांगौ नोंथाङा पार्ट 2 फिल्म दिहुननानै जोंनि गेजेराव लाबोगोन। बेखिनिखौनो आङो आसा खालामो। आङो जायफ्रा बे फिल्मखौ नायाखै बिथांमोना नायदो, आरो जायफ्रा नायबाय बिथांमोनहा बुजिखाबाय। बेखौ गोलाव खालामनो सानाखै, गोलाव भिडिअखौ रावबो नेनानै थाया। नोंथांमोना कमेन्टआव जै बर' हारिनि होननानै लिरहरबानो जाबाय। भिडिअआ एसेनोसै। खुलुमबाय।